जोबोर गोजोनथाव बाथ्रा क'क्राझार जिल्लानि बे नं बनरगाव समस्तिनि जोंनि जा बिजाथि बिथां मानगोनां राजिब ब्रह्म बिथांनि समस्तिनि बे अन्थाइबारिनि शक्ति केन्द्रनि पुथिबारि बाजाराव लानाय बे इलेक्शन अफिसखौ दिनै कार्यकर्तानि जोंनि वार्कारनि प्रसेसतायाव दिनै बेखेवनाय जाबाय। आंबो गोजोननाय मोनदों बिथांमोननि गेजेराव फैनानै दिनै बे इलेक्शन अफिसखौ बेखेवनो मोननानै जोबोर माने कार्यकर्तानि माने उत्साह बहुत दङ जे फैगौ समाव जे जों बे समस्तिखौ 100% जोङो BJPआ जों देरहानो हागोन बे एकदम दिनै रोखा। बेथ' सैथो खोथा नङा खारन मोनफ्रोम पलिटिकेल पार्टियाव विभिन्न जाति जनगोष्ठी थायो आरो पलिटिकेल पार्टिया रावबो जाति जनगोष्ठीखौ बेसिस खालामनानै जे बे जातिखौ बोखारनांगौ बे जातिखौ जोङो इनाय खालामनांगौ होननानै पलिटिकेल पार्टी मालाबाबो दानाय जाया। पलिटिकेल पार्टिया जाबाय जे मोनसे जायगानि मोनसे जिल्लानि बा मोनसे ओनसोलनि डेभेलपमेन्टआ जाहाथे मोजाङै जायो रायजो राजाया सरकारनि जि बेबस्था जि स्किम बेफोरखौ गाव ओनसोलाव गामि ओनसोलफोराव जाहाथे रायजो राजाफोरा जा बेनिफिसारि दङ जग्य जाय बेनिफिसारि दङ बिसोर जाहाथे मोननो हायो बे डेभेलपमेन्टनि सायावसो असमनि मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो सेन्ट्रेलाव जोंनि प्रधानमन्त्री बिथां नरेन्द्र मदिया बेफोर खामानिखौसो मावनानै दङ। बेयावथ' जाति जनगोष्ठीखौ इनाय खालामनायनि खोथा फैयाखै। आंबोथ' गाव बर' लिडार आंबो BJPनि बारग' स्टेट सेक्रेटारि दा आङो स्टेट इलेक्शन मेनेजमेन्ट कमिटिनि कअर्डिनेटरनि दायित्वआव दङ ST केम्पेइननि जोंजों लोगोआव फैफानो हादों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चेयारमेन जोंजों दङ पिंकी बसुमतारी जोंजों दङ मेघाली राभा राभासं अट'नमास काउन्सिलनि बिथाङा जेनेरेल काउन्सिल सब जाति जनगोष्ठीखौनो जोंनो जायगा होदों। दा बिदियाव BTCआव मानो बर' हारिखौ इनाय खालामनो BJPआलाय खामानि मावगोन बेथ' सैथो नङा। बेहायथ' गासै बर'जोब जोंना केन्डिडेटआबो बर'बाव दा बे इस्यु जानो नाङा। बे बोखारनायनि खोथाया उननि बाथ्रा सिगां जोङो BTCनि डेभेलपमेन्टखौ समानै खालामनो नागिरोबा डेभेलपमेन्टनि खोथा सिन्था खालामनांगोन बोखारनायनि खोथाया उनाव बे सरकारनिसो खोथा